नि बाथ्राखौ जोङो साननो गोनां जागोन आरो बिथांमोना जे जातियाव माबायदि कन्ट्रिबिउट होदों, दिनैनि थारिखआव बिजिरनायनि सम जाबाय। आरो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दुरबल जायाखै। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 21था आन्सलिक दङ, 82 इउनिट्स दिनै स्ट्रङै खामानि मावगासिनो दं। जातिनि हारिनि दिनै मोनफ्रोमबो एंगेल, मोनफ्रोमबो खनायाव दिनै जाति दानाय, हारि दानायनि, साफ्रोमबो फरायसाफोरखौ कुवालिटि इडुकेसन होनायनि, समाज फोसाबनायनि थाखाय दिनै खामानि मावगासिनो दं। बेबायदि समाव राजखान्थियारि सोरनिबा प्रल'बन लानानै, बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि बेकिं लानानै दिनै जुदि माहारियारि आफादनि दैदेनगिरिखौ जुदि सोंखारिबाय थानाय नुयोबा, बिनि फिननायखौ गासै रायजो राजा मानगोनां बिथांमोना होगोन। बेथ' जोबोद लाजिथाव। अमर सिं ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोननि जे आथिखालावहाय ससियेल मिडियायावहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि दिपेन बर' सारखौ बायदि बायदि गाज्रि जे पर्टेलनि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों बा माखासे निउस मिडियानि गेजेरजों बिथांमोना प्रेस मिट होयै होयै अपेन चेलेन्ज खालायनाय बा बिटिआर एकर्डनि सायावहाय बाथ्रा बुंनाय, गाज्रि गाज्रि मोनसे थासारि, बे ओनसोलाव जोंनि मोनसे सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव मोनसे गोजोन परिबेस फैनायखौ बिथांमोना फिन मोनसे कन्ट्रभार्सि लाबोनानै दावराव दावसि खालायनायनि मोनसे जे षडयन्त्र बिथांमोना खालायबाय थादों। दा दिनैनि थारिखआव बिथां सानैखौ सिनायै रावबो गैया आरो बिथां सानैया हारियाव जाथियाव माबायदि कन्ट्रिबिउसन होदों, बेखौ जों साननो गोनां बाथ्रा। दिनैनि थारिखआवहाय बिथाङा बै समनि जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे आलादा रायजो सोमावसारनाय बा टटेल रिभलिउसननि मोनसे सोमावसारनायाव बिथाङाथ' बाहागो लायाखै। बिथाङा जे आन्दलन जाफुबाय थानाय समाव गुवाहाटियाव थांनानै फरायनानै फैनानै साख्रि लाफैनाय सासे सुबुं। आङो दिनै जुनियर जानो हानाय। थार्ड फेजनि मुभमेन्टआव जों बाहागो लादों। फार्स्ट फेजनि, सेकेन्ड फेजनि मुभमेन्टआव जिहेथु जोंनि जारिमिना खिन्थायो, जोंनि सेनियरफ्रा खिन्थायो, बिथांमोना मोनबो बिन्दोसेबो बिथांमोना आन्दलनावहाय बाहागो लानायखौ जों नुनो मोनाखै। दा दिनैनि थारिखआव दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा, मानगोनां बिथाङा बै समावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायाव बाहागो लादों, नंगौ। आरो बिथाङा नर्थ क'क्राझार आन्सलिकआव बिबान लानानै खामानि मावबोदों, दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावबोदों। नाथाय बिथाङा एबसुआव थानाय समावबो बिथाङा मोनसे कन्ट्रभार्सि जे बाथ्रा बुंनाय, बयखौबो बिथाङा मोनसे सोंखारिनाय, एबसुआव थानानै बे बायदि कमेन्टखौ बै समनि दैदेनगिरिफ्रा जोंनो खिन्थायो दिनैबो। दा दिनैनि थारिखआव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि बिथांखौ गाज्रि गाज्रि सोंखारिबाय थागासिनो बिथांमोनहा। दिनै जों नायदों, मोनसे माहारियारि आफादनि जे दैदेनगिरिखौ माबोरै सोंखारिनो हायो? दिनै गुबुन हारिया, गुबुन जे माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै मिनिगासिनो दङ। दिनै बर' जाथिनि जे मोनफ्रोमबो बिथिंखौ, फारफ्रोमबो बिथिंखौ दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि रखना बेखना होबोनानै खामानि मावबोनाय, जे सं मानि जे समावहाय हारिया अलखद सम, बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गसंथेनानै खामानि मावबोनाय मोनसे जाथि, मोनसे हारि। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद नङामोनबा दिनैनि थारिखआव जाय लाइमोनफ्रा दिनै, जाय सुबुंफ्रा दिनै साख्रि मावदों गुबुनाव थांनानै, जोंनि लाइमोनफ्रा दिनै गुबुनाव थांनानै कलेज इउनिभारसिटियाव फरायदों, दुलाराय बर' फरायसा आफाद नङामोनबा दिनै फरायनो हानाय बेबायदि समसिम सफैनाय नङामोन, साख्रि मावहैनो हानाय बेबायदि बेबस्थासिम सफैनो हानाय नङामोन। नाथाय बेबायदि जाथिनि सिनस्रि आफादखौ, हारिनि मोनसे आफादखौ, माहारियारि आफादखौ दिनै सोंखारिनाया बे लाजिथाव आरो मुगैथाव। दिनै आसु दङ आसामावहाय। दिनै आसुनि गोबां दैदेनगिरिफ्रा आसुखौ दैदेनबोनानै मोनसे लेभेलाव लानानै फैबाय। बेनिफ्राय बारग'नाय दैदेनगिरिफ्रा दिनै आसामखौ दिनै दैदेनगासिनो दङ। जाय राजखान्थि हान्जायाव थादों बा जाय दिनै बिथांमोना आसु नागारनानै दिनै गुबुन साख्रि मावदों, बिथांमोननिफ्राय दिनै आसुनि बिरुद्ध जों खोनाफेराखै। मालाबाबो फंसे बाथ्रा आसुनि एगेन्स्टआव, माहारियारि आफादनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंफेरनायखौ जोङो मोनाखै। नाथाय दिनैनि थारिखआव जोंनि गेजेराव मा मोनसे षडयन्त्र लाबोनानै जोंनि गेजेराव दावराव देख्रेब नार्जारि, अमर सिं नार्जारि बिथांमोना मोनसे जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव मोनसे संघात, मोनसे गावस्रालायनाय, मोनसे बेबायदि इंगितखौ दिनै लाबोदों। थांनाय गोलाव समाव जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोंनि गेजेराव बुला बुजि बुजिनायनि थाखाय गोबां माखासे दैदेनगिरिफोर, माखासे जे माहारियाव खामानि मावग्रा दिनै सुबुंफ्रा जिउ गोमानांबाय। दिनैनि थारिखआव बेबायदिखौबो जोङो जाफैगोन नामा, बे मोनसे जोंनि थाखाय गिख्रंथाव। मानगोनां दावराव देख्रेब नार्जारि। मानगोनां अमर सिं ब्रह्म, नोंथांमोननि गाज्रि गाज्रि कमेन्ट, नोंथांमोननि बायदि बुंनायनि थाखाय जोंनि लाइमोनफ्रा, इयुथ्सफ्रा दिनै अपेन कमेन्ट लिरनाय, गाज्रि गाज्रि कमेन्ट होनाय, मोनसे माहारियारि आफादनि आफादगिरिखौ बा जोंनि दैदेनगिरिफोरखौ फेक माने माखासे आइडि खुलिनानै थ्रेट होनाय, बिबार माला गानहोदो, दिनैनि थारिखआव बिथाङा दिनै दालालि बा बबेबा मोनसे पलिटिकेल आफादनि, दिनै बिथाङा ट्रेक्टर ड्राइभार बायदि बायदि बुंनाया बियो मुगैथाव, लाजिथाव। आरो बेबायदि जुदि नोंथांमोननि बेबायदि बाथ्रा मिडियायाव बुंनायनिफ्राय जुदि जानगाराव थायाबा, उननि समाव जुदि जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बा जोंनि बर'निफोरनि गेजेराव सोरबा दैदेनगिरिया जुदि गावथार जायोबा बा जिउ गोमानांगौ जायोबा, बेनि रेसपन्सिबिलिटिया अमर सिं ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोननियाव जागोन, मानगोनां।